ब्रह्म बैसो हांखो रायजो जालांनाय गोदानै मिस्ट्रि लानानै न' गायसननो लानाय जादों बेनि अखायनो जों जायफोर आखल बेफोर शान्ति मुक्ति जानाय जेब्लाबो नों आफानि दैदेननायाव मोजां मोजां न'खर संसार नों आफानि संसारखौ दैदेनलांनानै बोरलायाव बुथफोर जागौमोनदां हरदेरनाय जाबाय ओम आस्ते आस्ते मोनथाम थुदो थिरावबो दांहर एसे जाबाय थिराव नांखाबायदां जाबाय दाना फैदो नोङो फैदो एखुना माबाना हरो ना मायो गोसो गोथारै दै हरो ना माबा हरो दै हरो खनथाम हर लेखाखौ बिसिना हरदोलै खोनाबाय आनै नंगौ दे नोंबो खनथाम खेबथाम हर ना दे हरनोबो हरफै मालाय हमलाय आं हैगोन होनबानो Ada mobile aku dong coba sih tahu Baik itu ya, no guys sunaya, kelas nih umri deh, sangkang yang sih, laku no guys sunaya. Terus pakai mistri. एसे Ini foundation functional. जोबथ'बायना